जेब्ला जोङो इसोरनि गोथार जिउजों सुफुंजायो फार्स्ट टाइम बिनि उनावनो जथेस्थ जाबाय बिदि होनोब्ला सानसे रानलांगोन नों जेसेबां गोजानानो जा गोजामानो जा दिनै जुदि जों इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलियाब्ला जिसुखौ अनाब्ला बिनि आज्ञा बायदि जुदि जों मानियाब्ला जों जाहैबाय जिउनि बोरफोरखौ जेसेबां बिब्लाबो जों खोनासंजाया I release fire आफा बिनि जिबनाव जाहाथे नोंनि अभिषेकआ फैयो दा सिफुं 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 फेल I release fire फोरबोथि दायो जोङो गोथार जिउनि सोमोन्दै जोङो नायगोन थ' गोथार जिउनि सोमोन्दै जेब्ला जों नायगोन गोबां मानसिफोरानो गोबां रोखोमनि दाउ दङ गोथार जिउ होननानै बुङोब्ला सानो बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव आं बाप्तिस्मा लाखाबाय आरो आं गोथार जिउखौ मोनखाबाय नाथाय गोबां समावनो जोङो बाप्तिस्मा लानायाव गोथार जिउ मोननाया जाहैबाय गोथार जिउआ जाहैबाय जोंनि जिबनावदि जिसुआनिदि सैथो इसोर बिखौ कनफेस खालामनो स्वीकार खालामनो थाखायसो मावनाय मोनसे खामानि गोथार जिउआ जुदि जोंनि गोसो सिङाव खामानि मावाब्ला बाथ्रा बुङाब्ला जों जाहैबाय फोरबो जिसुखौ इसोर होननानै नाजावनो हाया आरो जेब्ला जों गोथार जिउआ जोंनि जिबनाव खामानि मावबाय आरो जोङो फोरबो जिसुखौ जिउनि बासायगिरि होननानै नाजावबाय नाजावखांनायनि उनाव जोङो बिफा बिसा गोथार जिउनि मुङाव जोङो दैयाव संसारखौ साखि लानानै इसोरखौ साखि दोननानै जों बाप्तिस्मा लायो आरो जों बे बाप्तिस्मायाव जों रदायखायो दिनैनिफ्राय आं संसारनि लामाजों थाबायलिया दिनैनिफ्राय आं गाज्रि लामाजों थाबायलिया आंनि पापनि आखलखौ दिनै आङो बे बाप्तिस्मा लानायनि जुगेदि आं फोजोबजोब्बाय दिनै आङो गोदान व्यक्ति जानानै थाबायनोसै दिनै आं जिसुनि सेला जानानै थाबायनोसै दिनै आं जिउनि मानसि जानानै थाबायनोसै ना मोनसे संसाराव इसोरा होनाय मोनसे बेयो नियम बायदि बेखौ जाहैबाय साफ्रोमबो ख्रिस्ट'खौ फोथायग्राफोरा लाथारनांगौ आरो दिनै बेखौ लाखांनायनि उनावबो जों जाहैबाय गोथार जिउजों सुफुंजानांगौ गोथार जिउआ माबा मोनसे बेसाद नङा बियो गोथार जिउआ जाहैबाय इसोर गासैबो बुंनि गोथार जिउआ इसोर गोथार जिउआ स्वयं सोरजिगिरि इसोर जेब्ला इसोरा बे संसारखौ सोरजिदोंमोन लेट आस होननानै बुंदों जोङो सृष्टि खालामनि जोंनि प्रतिरूपाव माने जोंनि मुस्रियाव मानसिखौ जेब्ला सृष्टि खालामदोंमोन आङो सृष्टि खालामनि होननानै बुङाखै बाइबेलाव लेट आस होननानै बुंदों जोङो सोरजिनि मानसिखौ दानि होनदों हालेलुया ट्रिनिटि इसोरा बेयावनो नुजाखादों बेयावनो गोथार जिउआ दंखायोमोन बेयावनो बिसास्ला इसोरा दंखायोमोन आरो बेयावनो बिफा इसोरा अलरेडि बे जेनेसिसआवनो दंखायोमोन बे गोथार जिउआ मैया दाखालिसो हालेलुया धर्मनि गोथार जिउ नङा बियो हालेलुया बे गोथार जिउआ जाहैबाय स्वयं सोरजिगिरि इसोर बियो बे गोथार जिउआ जाहैबाय दिनै साफ्रोमबो ख्रिस्ट' फोथायारिखौ दिनै बियो बोलोग्रायै जिउ खुंनो थाखाय बे जाहैबाय इसोर जानानै जोंखौ हेफाजाब होग्रा महरै फैदों दिनै आं बाइबेलाव मोननै रोखोमनि हेल्पारखौ नुदों जेब्ला जेनेसिसआव जागायजेननाय होनोना जागायजेननायाव जेब्ला जों फरायगोन आदमखौ दादों आदमखौ दानायनि उनाव आदमा हारसिं थानाया मोजां नङा होननानै बुंदों इसोरा बिनि थाखाय आं हेफाजाब होग्राखौ दागोन हेफाजाब होग्राया सोर हावा बिनि बिहि हालेलुया जेब्ला जोङो निउ टेस्टामेन्टखौ जोङो नायगोन जिसु ख्रिस्ट'आ बुंदों आं बे संसाराव मानसि महरै थाबाय थानाया नोंसिनि थाखाय लाब जानाय नङा जेब्ला जिसु ख्रिस्ट'आ मानसिखौ बासायनो थाखाय बे मानसि महर लानांदों मानसिनि रूप लानांदों आरो बे कालबारि क्रुसाव बलि जादों आरो बे कालबारि क्रुसाव बलि जायैनि सिगां गावनि सेलाफोरखौ बुंदों आं जुदि बेयाव इसोर जानानैबो मानसि महरै जुदि थाबाय थायोब्ला फोथायारिफोरनि थाखाय मुंबो लाब जानाय नङा होननानै बुंदों आंनि बुंनाय बाथ्रा नङा बे बाइबेलनि बाथ्रा जोङो फरायनि जहन चैप्टार 16 verse 7 आंनि उनाव बयबो फरायफागोन अब्लाबो आङो नोंसोरनो नंगौखौ होनो आं थांनायासो नोंसोरनि थाखाय गाहाम मानोना आं थाङाब्ला हेफाजाब होग्राया नोंसोरनियाव फैनाय नङा नाथाय आं थांब्ला हेफाजाब होग्राखौ आङो नोंसोरनियाव थिनहरगोन बे हेफाजाब होग्राया जाबाय गोथार जिउ सैथोनि जिउ हालेलुया दिनै गोथार जिउआ सोर होननानै बुङोब्ला गोथार जिउआ जाहैबाय इसोर दिनै नाय गोथार जिउ होननानै मानो जों बुंदों एग्जाम्पल बेयाव जोंहा सामुएल ब्रादार दङ बे मोदोम महरै थानायखौ जोङो सामुएल मानसि होननानै बुङो ना बुङा सामुएल होननानै बुङो ना बुङा दा
बे सामुएलानो जुदि बे हाजों दाजानाय देहाखौ नागारनानै बेखौ बाक्सायाव फबखांनायनि उनाव मास मोनसे उनाव जुदि बबावबा औवा सिङाव जुदि ओंखारोब्ला बेखौथ' सामुएल मानसि होननाय नंलाना बेखौ मा होनगोन जिउ होनगोन ना भुत होनगोन ना गस होननानै बुङो स्पिरिट होननानै बुङो इंलिसाव आत्मा जिउ दिनै बे इसोरा जिसु ख्रिस्ट'आ मानसि माहारिखौ बे संसाराव बासायनो थाखाय फैबाय कालबारि क्रुसाव बलि जाबाय आरो बलि जाखांनायनि उनाव जेब्ला बे जिसु ख्रिस्ट'आ सानथामाव सिखांबाय आरो बियो 40 दिन गावनि सेलाफोरजों देखा होबाय आरो बियो सोरगोआव थांबाय आरो जेब्ला पेन्टिकस 50 दिननि दिनाव जेब्ला बियो बे इसोरा फैफिनबाय बे इसोर फैनायखौ गोथार जिउ होननानै बुङो हालेलुया बे फैफिननाय इसोरा जाहैबाय मोदोम इसोर नंला बियो हाजों दाजानाय देहा इसोर नंला बियो बे जाहैबाय आत्मा जाबाय आरो बे इसोरनि आत्माया गोथारखाय बिनिखायनो जोङो गोथार जिउ होननानै बुङो नो डाउट गोथार जिउआ जाहैबाय एक्सट्रा माबा मोनसे दाखालि बावैसो फैनाय सेप्टार नङा बियो बे जाहैबाय बुहुम सोरजिनायनि सिगांनो दंखायोमोन दासिमबो दङ आरो फैगौ दिनावबो बे थाबाय थागोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो दिनै जिसुआ बुंदों जुदि आं बे संसाराव थाबाय थायोब्ला नोंसोरनि थाखाय जेबो लाब जानाय नङा आं थाङोब्लासो नोंस्रा लाब दङ हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बे गोथार जिउआ हेफाजाब होग्रा महरै फैदों जेब्ला जोङो नायगोन थोनहरजानायनि चेप्टार 2 आव जुएल भाबबादिया बुंनायखौ पत्रसा बुंदों इन लास्ट डेज जोबनाय मुगायाव जोबनाय बोथोराव गोथार जिउखौ लुनानै होगोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा दर्शन नुगोन नाबिफोर बायदि बिसोरो इसोरनि भबिष्यत बाणी खालामगोन होननानै बुंदों आरो बोराय गागिफोरा दिनै बिसोरो सिमांफोर नुगोन दर्शनफोर नुगोन आरो जायफोरा दिनै इसोरनि हाबाफोर मावदों बिसोरो जाहैबाय इसोरनि बोरखौ गोथार जिउखौ लानानै सोमोनांथावै बोलोगोरायै बिथांमोना खामानि मावगोन हालेलुया दिनैनि बे मुगाया जाहैबाय गोथार जिउनि मुगा गासिबो बुंनि दिनैनि बे मुगाया जाहैबाय गोथार जिउनि मुगा हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जिसुआ मोदोम महरै फैनायनि मुगाया जाहैबाय दिनै 2000 बोसोरनि सिगां बिनिखायनो दिनै जिसु ख्रिस्टआ बुंदों सोरबाया आंखौ नुवालासिनो फोथायोब्ला बे जाहैबाय बोर होजाग्रा हालेलुया जोङो मोदोम महरै फैनाय जिसुखौ दिनै नुवाखै थेवब्लाबो जोङो गोसो सिङाव फोथायदों बिनो आंनि बासायगिरिया बिनो आंनि इसोरा आरो जों बिनिखायनो बोर होजाग्रा हालेलुया दिनै जाहैबाय जोङो बे गोथार जिउनि मुगायाव जोङो जुदिअ बिफा फिसा गोथार जिउनि मुङाव बाप्तिस्मा लादोंब्लाबो गोथार जिउनि थाखाय जोङो गांनांगौ गोथार जिउनि जोङो बाप्तिस्मा मोननो नांगौ हालेलुया जहना बुंदों जोङो फरायनि ना मेथ्यु चैप्टार 3 verse 11 आंनि उनाव बयबो फरायबागोन नोंसोरनि गोसो थाफिननायखौ दिन्थिनो आङो दैजों बाप्तिस्मा होयो नाथाय आंनि उनाव जाया फैगोन बियो गोथार जिउ आरो अरजों बाप्तिस्मा होगोन आंनिख्रुइ बियो देरसिन आङो बिनि फैथाखौ दैनो समाया बाइबेलाव जों जेब्ला नायगोन जन दा बाप्तिस्टनिख्रुइ गेदेरसिन नाबि रावबो गैया होननानै बुंदों बाइबेला माथायाव लिरनाय दङ जन बाप्तिस्मा होग्रानिख्रुइ गेदेरसिन नाबि रावबो गैया होननानै बुंदों बे संसाराव बिनो देरसिन नाबि होननानै बुंदों नाथाय नाय जन दा बाप्तिस्मानिख्रुइ इलिसा इलियाजाया सोमोनांथाव मावदों ना माखै मजेसा लाल सागोरखौनो बियो खावनै खालामदों ना खालामाखै इलिसानि हारायाबो सासे गोथै मानसिखौ गारहरदों बेयाव लोगो लोगो बिनि डेड बडि हारायाव नांहैनाय लोगोसेनो बे सेंग्राया थांखांफिनदों सोमोनांथाव खामानि मावदों जेसेबां नाबिफोरा सोमोनांथाव मावा मानो नाथाय जन दा बाप्तिस्मायालाय माथो मावदों खालि बुंदों बासायगिरिया फैगासिनो गोसो सोलाय बेखौ नाजाव फंनैसोल' बाथ्राखौ लानानै बे मेसेज होदों मानसिनि गेजेराव जिसु फैनायनि सिगां बियो जिसुनि लामाखौ सिदा खालामदोंल' होनदों जेबो बिनि हिलिं मिराकल मावनायनि जेबो रेकर्डआनो गैया थेवब्लाबो दिनै बाइबेला बुंदों हि इज दा ग्रेटेस्ट हालेलुया बिनो देरसिन नाबिया होननानै बुंदों बाइबेलाव प्रेज द लर्ड दिनै बे बयनिख्रुइबो गेदेरसिन नाबिया दिनै बुंदों बे जन दा बाप्तिस्टआ आंथ' दैजोंसो गोसो सोलायनायनि बाप्तिस्मा होयो दिनै पास्टर रेभारेन्ड दिनै आंबो गोबां मानसिखौ दैजों बाप्तिस्मा होदों नाथाय दैजों बाप्तिस्मा होनायाल' काफि नङा हालेलुया दिनै जाहैबाय गोथार जिउ आरो अरजों जोङो बाप्तिस्मा मोननांगौ बेखौ जाहैबाय जिसुआ होयो हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जिसुनियाव जुदि जोङो गांनाय गोसोजों
उखैनाय गोसोजों जुदि फैयोब्ला जोंखौ जिसुआ गोथार जिउजों सुफुङो। जोङो नायनि जहरनि लिरनाय चैप्टार 7 7 37निफ्राय आं फरायनि, आंनि उनाव बयबो फरायफागोन। परबनि जोबथानाय आरो गोनांसिन सानाव जिसुआ गसंनानै गोबारै बुंनो हमबाय, सोरहाबा गांदोंब्ला बियो आंनियाव फैथों, आङो बिनो लोंहोगोन। शास्त्रा बुङो, जायहा आंखौ फोथायगोन बिनि गोसो सिंनिफ्राय गोथां दैनि दैमुआ बोहैबाय थागोन। जिसुखौ फोथायनानै जायफ्रा गोथार जिउखौ मोनगोन, बे गोथार जिउनि बाथ्रा जिसुआ होनदों। बे समाव गोथार जिउखौ होनाय जाथ'वाखैमोन, मानोना जिसुनि महिमाया नुजाथ'वाखैमोन। हालेलुया। जेब्ला जिसुआ मोदोम महरै दंमोन, इसोराथ' अमनि प्रेजेन्ट नालाय, मोनसे जायगायावनो जेरावबो बे थानो हायो एखे समावनो। बे हिसाबै गोथार जिउआ दङमोन, नाथाय गोथार जिउब्लाबो बियो जाहैबाय फुलफिलै सम्पुर्ण रुपै बे जाहैबाय गोथार जिउनि रलखौ बियो खामानि मावाखैमोन, जिसुआ मोदोम महरै थानायखाय। आरो बे समाव गोथार जिउखौ होथ'नाय जायाखैमोन होननानै बुंदों। हालेलुया। आरो जिसुआ बुंदों, सोरबाया जुदि दिनै गांदोंब्ला आंनियाव फैथों, आं बिनो गोथांनि दैमुखौ लोंहोगोन होनदों। आरो बिनि गोसो सिंनिफ्राय जिउनि दैमुफोरा बोहैगोन होननानै बुंदों। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै जेब्ला जों गोथार जिउजों सुफुंजागोन, दिनै जों जिसुनियाव जेब्ला गांनाय गोसो लानानै फैगोन, जेब्ला जोंनियाव गोथार जिउआ आबुं जागोन, अब्ला जोंनि गोसो सिंनिफ्रायसो बे जिउनि दैमुआ बोहैबोगोन। दैमुल' नङा, दैमाफोर होनदों, नयबर होनदों असमियायाव, दैमाफोर होनदों। हालेलुया। रिभार्स होननानै बुंदों इंलिसाव, माने मोनसेल' दैमा नङा बेयाव। हालेलुया। बेयाव जाहैबाय हिलिंनि दैमुबो थानो हागौ, बेयाव जाहैबाय बोसोन बुंनानै गोसो सोलायहोनायनि दैमुबो थानो हागौ, बेयाव जाहैबाय अननायनि दैमुबो थानो हागौ, प्रफेसननि दैमुबो थानो हागौ। मोनसेल' दैमु होननानै बुङाखै। हालेलुया। दिनै सोरबाया गांदोंब्ला बेसो सुफुंजागोन, सोरबाया जुदि गाङाखैब्ला बिनो होनाय जानाय नङा। जानो गोसो जाय मानसिफोरखौ जर जबस्ति दौनो हाया खुगा बिसिनानै। गथ'फोरखौ आं नुदों, बिमाफोरा लोमजाबा मुलि दौबा जानो गोसो गैया, ओरै हादर ओरै साम'जों माजों सेरखावलायनानै दौ, थेवब्लाबो जायानो, गोबाव मोनफिनो, जानोनो गोसो गैया। हालेलुया। दिनै जों ख्रिस्टियान जामालाय मा जानो, आखायाव बाइबेल दैमालाय मा जानो, गिर्जायाव हदाय हिसान सोंनाय बायदि थांलाय फैलाय जामालाय मा जानो, जुदि जानोनो गोसो गैयाबा, लोंनोनो गोसो गैयाबा, गोथार जिउजों जों दैदेन जानोनो गोसो गैयाब्ला, बे गोथार जिउआ नोंखौ जर जबस्ति दैदेना। हालेलुया। इसोरा दिनै जाहैबाय नोंनो इच्छा होदों। मानिनानै सोलियोब्ला बोर दङ, आरो मानिनानै सोलियाब्ला सानसे हिसाब किताब दङ साव। इसोरा दा जाहैबाय जोंखौ गोरनायाव जर जबस्ति हमनानै जोंखौ मोजां लामाजों लाङा, बियो जोंनो इच्छा होदों। आदम आरो हावाखौबो इच्छायाव दोनदों। मानियोब्ला मोजाङै थानो हागोन, आरो मानियाब्ला पानिशमेन्ट। मानियाखिसै, जायनि जाहोनाव दिनै पापआ संसाराव फैबाय। हालेलुया। प्रेज द लर्ड। जेब्ला जोङो माथाइनि चैप्टार 5 verse 6, आंनि उनाव बयबो फरायफागोन। जायफ्रा धोरोमनि थाखाय उखैदों आरो गांदों, बिसोरो बोर होजाग्रा इसोरा बिसोरखौ सुफुंगोन। हालेलुया। दिनै जुदि जोंनि जिबनाव जुदि गांनायानो गैयाब्ला, जोंनि जिबनाव जुदि लुगैनायानो गैयाब्ला, दिनै जाहैबाय गोथार जिउआ जोंखौ सुफुंनो हाया। हालेलुया। एग्जाम्पल, गोबां मानसिफोरा सानो आं बाप्तिस्मा लानायावनो गोथार जिउखौ मोनखाबाय, आं गोथार जिउजों आबुं जानानै दङ। बे दै बथला दहाय आं लोङैनि सिगां भर्तिक नंगौना नङामोन? नंगौमोन ना? नाथाय आं दा लोंनानै आद्रा जाबायना जायाखै? दसे नङा आरो आं लोंबावबा बे खालि जागोन ना जाया? खालि जायोबा जुदि आं दै लोंफिनबावनांगौबा आं बेखौ सुफुंनांगोन ना नाङा? हालेलुया। प्रेज द लर्ड। थिग बेफोरबायदिनो जोंनि जिबनावबो जेब्ला जोङो इसोरनि गोथार जिउजों सुफुंजायो फार्स्ट टाइम, बिनि उनावनो जथेस्थ जाबाय बिदि होनोब्ला सानसे रानलांगोन नोङो। जाय खामानिखौ नोङो मावदों बोलोगोरायै, बे खामानिया उनाव बोलोगोरायै नों मावनो हानाय नङा। बिनिखायनो जोङो जाहैबाय इसोरनि जिउजों बार बार जोङो सुफुंजाबाय थानांगौ। हालेलुया। बे सुफुंनाय हाबाया जाहैबाय जायफोरा दिनै लेडिस मिन्थिगौ, गारहायाव किटलियाव जुदि दै गैलाब्ला मा खालामो? भर्ति खालामो ना खालामा?
एक्जेक्टलि जोंनि जिबनावबो बे गोथार जिउनि सुफुंनायखौ जोंनो जेब्लायबो जोंनो नांगौ हालेलुया दिनै आङो आरज खालामनानै गालांगोन अभिषेकनि थाखाय एनयन्टिंनि थाखाय आंनियाबो खालि जालांगोन आं जुदि आरजआव इसोरजों जुदि नांथाबनानै आं जुदि इसोरनि जिउखौ सुफुंनानै लाफिनाब्ला सानसे आं आरज खालामब्लाबो हिलिं जानाय नङा सानसे काहिनी बायदि जागोन आं गोबां समाव हिलिं खालामोमोन नाथाय दा जालिया माथो मोनसे प्रग्रामाव जोङो थांदोंमोन आरो बेयाव होनदों दानियालाय गोदानफोरनि बिदायखौलाय खोनासंखायो दा जों गोजामनिखौ दानिया खोनासंलिया गोदाना दानिया रिजाल्ट मोनलिया माबाया फुरानाया जों फुराना नालाय नोंसोर गोदान नालाय नोंसोरनिया थाब थाबनो खोनासंजायो इसोर होनबा सासे गोदान ख्रिस्टियान होनबाय 3 बोसोर ना 2 बोसोर जानाय होनबा मा नों बाथ्रा बुंदों मा गोदान गोजामनि बाथ्रा गोजामा मानिनानै सोलिया होनना मानिनानै सोलिबानो रिजाल्ट मोनो मानिनानै सोलिबानो इसोरा खोनासङो नाथाय नोंसोर फुराना जालांनाय मानिनानै सोलिनो थाखाय नोंसोर दिनै उत्तर मोना होननानै बुंबाय आंबाय थिगखौनो एन्सार होदों होननानै हालेलुया प्रेज द लर्ड बेयाव जाहैबाय गोजाम गोदाननि बाथ्रा जेबो गैया नों जेसेबां गोदानानो जा गोजामानो जा दिनै जुदि जों इसोरनि बोसोनखौ मानिनानै सोलियाब्ला जिसुखौ अनाब्ला बिनि आज्ञा बायदि जुदि जों मानियाब्ला जों जाहैबाय जिउनि बोरफोरखौ जेसेबां बिब्लाबो जों खोनासंजाया गोबां समाव जों सानो इसोरा आंखौ सैनांनो थाखाय बिदि समायसा हरदों हाय इसोरा सैनांनाय जिबनखौ होआखै दिनै बे इसोरा करिन्थियानाव मा होनदों जिसुआ दिनै बे इसोरा धोनि इसोरब्लाबो दिनै गोरिब जाबाय जाहाथे जों धोनि जायो दिनै बे जाहैबाय दुखु खस्थ सैनांबाय बुजाबाय जाहाथे जोङो हुस्थता जायो बोसोराव बुंदोंना बुङाखै हालेलुया दिनै जोंनि जिबनाव जुदि बेमार आजार समस्या जादोंब्ला बे जाहैबाय मोदायनिफ्रायसो सैतानासो लाबोदों जोंनि खमजुरिनि थाखाय जोंखौ एटेक खालामदों जोंनि बोलो गैयिनि थाखाय जोंखौ मोदाया नासयदों नाथाय जों जेब्ला जिउआव आबुं जानानै थायो बबे मोदाय बेलाय बबे बेमार बेलाय हामनो रोङि माबायदि बेमार बेलाय हालेलुया प्रेज द लर्ड बेनिखायनो गोथार जिउनि थाखाय जोङो गांनांगौ गोथार जिउजों जोङो सुफुं जानांगौ आरो गोथार जिउआदि इसोर बेखौ जोङो मिन्थिनो नांगौ बाइबेलाव बुंदों जों जाहैबाय इसोरनि मन्दिर गोथार जिउआ जोंनियाव थायो सोरबाया जुदि बे मन्दिरखौ नस्थ खालामोब्ला सानसे बेबो नस्थ जागोन होननानै बुंदों हालेलुया प्रेज द लर्ड हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बे इसोरा जुदि गोथार जिउ जानानै नोंजों थायोब्ला हारसिं थाब्ला माबायदि सानो बेबो साबधान जानांगौ हारसिं लामा थाबायब्ला मा नोजोरजों नायो बेखौबो साबधान जानांगौ हालेलुया गिर्जायाव फैयाब्ला नखराव थाब्ला सोरजोंबा लोगोफोरजों थायोब्ला माबायदि रायलायो बेखौबो साबधान जानांगौ स्वयं इसोरानो जुदि जोंजों थायोब्ला जोङो जेब्लायबो इसोरानो आंजों दं होननानै हुसियार जोङो थानांगौ हालेलुया नङाब्ला बे गोथार जिउनि होनाय अरा गोमोरलांगोन नङाबा बे गोथार जिउनि होनाय बोरा गैया जालांगोन आरो जेब्ला गोथार जिउनि होनाय बोरा गैया जागोन गोथार जिउआ जोंजों थाया जागोन मोदाया एनि टाइम जोंनि जिबनाव समस्या लाबोनो हागोन हालेलुया जोङो नायनि लुक 11:13 आं फरायनि आंनि उनाव बयबो फरायफागोन अब्ला नोंसोर गाज्रि जानानैबो गावनि फिसाफोरनो मोजां मोजां मुवाफोरखौ होनो रोंगौब्ला सोरगोनि बिफाया गावनियाव बिग्राफोरनो गोथार जिउखौ बेसेबां होसिनगोन हालेलुया मा आङो बाइबेलनि बाहेरा प्रिचिं खालामदों नामा समाव बाइबेल फट लायालासिनो आं प्रिचिं खालामो मानसिफ्रा बुङो बे बाइबेलनि बाहेरनि थियलजियानफोरा बाइबेल स्कुलाव फरायनायफोरा आरो जों जायखौ प्रिचिं खालामो जों बाइबेलावनो स्टिक खालामनानै टिचिं खालामो हालेलुया बेयाव गांनायनि बाथ्रा बुंदों सोरबाया जुदि बांसिन गोथार जिउखौ बियोब्ला बिनो बांसिन लुफावनानै होनाय जागोन होनदों जों गाज्रि बिमा बिफा जानानैनो जुदि गावनि गथ गथायनो मोजांखौ होनो रोंगौब्ला सोरगोनि सैथो बिफाया दिनै बिनियाव जों जुदि गोथार जिउ बियोब्ला माब्लाबाबो गाज्रि जिउ होआ होनदों माब्लाबाबो खालिनि जिउखौ होआ होनदों माब्लाबाबो सैताननि जिउखौ होनाय नङा बे जाहैबाय गोथार जिउखौनो लुफावनानै होगोन होनदों हालेलुया जों गांनांगोन ना गांनाङा नागिरनांगोन ना नाङा हामलायनांगोन जोङो बिनि जिउजों दैदेनजानो बिनि जिउजों जोङो सुफुंजानो हालेलुया प्रेज द लर्ड जोङो नायनि 2 करिन्थियान चैप्टार 3:17 आंनि उनाव बयबो दा बे फोरबोआनो गोथार जिउ आरो जेरावनो फोरबोनि जिउआ थायो बेयावनो
गहोजानाय दं हालेलुया दा बे फोरबोआनो मा होनदों मा दा बे फोरबोआनो मा हालेलुया आरो जेराव बे फोरबोनि गोथार जिउआ दङ बेयावसो गहोजानाय दंनो प्रेज द लर्ड दिनै जाहैबाय आं बेखौनो बुंगोन ज' मिलायनानै 100 जन मिलायनानै आर'ज खालामबादि सैताना खारगोन बिदिबो नङा दै हालेलुया 50 जन मिलायनानै मानसिखौ बुजायबादि सोलायगोन बिदि नङा जेराव फोरबोनि जिउ थायो बेयाव सासे मानसि थानानै आर'ज खालामब्लाबो बेयावनो गहोजानाय दङ हालेलुया जेराव फोरबोनि जिउ थायो बेयावसो गहोजानाय दङनो आं मैयाबो बुंदोंमोन मेजरिटिखौ लानानै खामानि मावग्रा इसोर नङा बियो मेजरिटिजों थांफाग्रा इसोर नङा बियो इसोरा जाहैबाय सासे मानसि धोरोमनिया इसोरनि जिउजों जुदि थाबायदोंब्ला बेजों थानानै खामानि मावग्रासो आरो दा बे फोरबोआनो गोथार जिउनो जेराव फोरबोनि जिउआ थायो बेयाव गहोजानाय दंनो मानिफ्राय गहोजानाय पापनिफ्राय गहोजानाय ड्राग्सनिफ्राय गहोजानाय बिबेचारनिफ्राय गहोजानाय थगायनायनिफ्राय गहोजानाय बेयावसो उदांस्रि दङनो नङाबा बाइबेल आखायाव दैब्लाबो जेसेबां फास्टिं आर'ज थाब्लाबो सोलाया मानसिया खथ' मानसिफोरखौ जों नुदों प्रेयार सेन्टाराव थांनानै फास्टिं थानाय खिनियावल' सादा जाया फास्टिं थानाय जोबबाथाय सादा नानानै जायो सादा गारनोनो फास्टिं थादों सादाखौनो गारनो हाया मानो हालेलुया जेराव फोरबोनि जिउ थायो बेयावसो गहोजानाय दङ दिनै मानो मानसिफोरा बिजेन्द्रनाव आंकुर निरुलानाव बिशप बिजय इमानुएलनाव अमृत साधुनाव अमरदीपनाव मानो थांदों पल दिनाकरनाव मानो आर'ज लायो बेनेहिनाव मानो आर'ज लायो मानो होनबा बिसोरनियाव जाहैबाय एनयन्टिंआ ओरैबायदि बोलोगोरायै दङ हाजार मानसिया आर'ज खालामनानै जेबो जायाखै सासे मानसि आर'ज खालामनायावनो बेमारा हामदों इसोरनि जिउ आरो बे जिउखौ जोङो लानानै जिउ खुंनांगौ हालेलुया बे जिउखौ लानांगौआ जाहैबाय साफ्रोमबो ख्रिस्टियानफोरनि थाखाय इम्परटेन्ट साफ्रोमबो फोथायारिनि थाखाय इम्परटेन्ट खालि इसोरनि हाबा मावग्राफोरनि थाखायल' नङा साफ्रोमबो उन्दै गेदेर साफ्रोमबो नङाबा बाइबेलाव बुंनाय नङामोन जोहोलाव सेंग्रा सिख्लाफोरा लुफावनानै होगोन दर्शन नुगोन बिजों नुगोन होननानै हालेलुया प्रेज द लर्ड आरो बे बाइबेलावथ' लिरखाबावदों इसोरनि हाबा मावग्रा गलामजोआ दासफोराथ' आरो बोलोगोरायै खामानि मावगोन होनो बे मुगायाव जोंनि गथ' गथायफोराबो बोलोगोरायै जिउ खुंगोन दिनै जोंनो गोथार जिउ नांगौना नाङा हालेलुया प्रेज द लर्ड जोङो नायबावनि 1 करिन्थियान चैप्टार 4:20 आंनि उनाव बयबो मानोना इसोरनि रायजोआ बाथ्राजों नङा इसोरनि बोलोजोंसो हालेलुया इसोरनि रायजोआ खालि बुंनाय बाथ्रा प्रिचिंजोंल' जाया होननानै बुङो इसोरनि रायजोआव जुदि जोङो दङब्ला बिनि मावनाय बोलोखौबो जोङो नुनांगौ दिनै मण्डली होननानै बुङोब्ला गिर्जा न' खुलुमग्रा होननानै बुङोब्ला बेयाव जाहैबाय इसोरनि बोलोआबो थानांगौ इसोरनि बाथ्रायाबो थानांगौ इसोरनि बोलोआबो थानांगौ हालेलुया प्रेज द लर्ड दिनै बे बाथ्राखौ जुदि बुङोब्ला गोबां ख्रिस्टियानफोरा रागा जोंगोन हालेलुया मानो होनबा दिनै जाहैबाय हिलिंखौ बेन खालामदों आर'ज खालामबाबो हिलिं जाया आर'ज खालामब्लाबो सैतान खारा आरो बे सैथो बाइबेलनि पदखौ जुदि बुङोब्ला इसोरनि रायजोआव जुदि दङब्ला जों जुदि मण्डलीब्ला दिनै जोंनि मण्डलीयाव जोंनि ख्रिस्टियान जिउ खुंनायाव जोङो इसोरनि बोलोखौ नुथारनांगौ नुनांगौना नुनाङा हालेलुया जिसुआथ' जोंनो गासै अधिकारखौ होबाय जायानो जिसुनि सेला जागोन जोंखौ सैतान होखारनो बुहुतफोरखौ हुनो जब्राफोरखौ सोखानो होदोंना होआखै मार्कुसनि लिरनाय चैप्टार 16 आव दंना गैया जिसुखौ फोथायग्रा बिश्वासीफोरानो जिसुखौ फोथायनायनि थाखाय बिसोरो जब्राफोरनियाव आखाइ होब्लानो जब्राफोरा गागोन होनदों बुहुतफोरखौ बिसोरो दांब्लानो होखारब्लानो बुहुतफोरा खारगोन होनदों आरो बिसोर जाहैबाय गोदान गोदान रावफोर रायगोननो बेयावथ' थांसाव परबासायाव आर'ज खालामोना खालामा आं मिन्थिया आं हले बाप्टिस्टबाबो आं हले खालामो आंनाव बे गिबाबो दङ हालेलुया बे जाहैबाय बाप्टिस्ट रिभाइभेलनि बाथ्रा नङा हालेलुया खिन्थु रिभाइभेला जेरैबायदि खालामो आं बिदि खालामा आंनि इसोरनि जिउआ जेरैबायदि बोरखौ होदों आं बिदिसो खालामो आत्माया फोरोंनाय बायदिसो आं खालामो हालेलुया दा नाय जोंनि जिबनाव जुदि इसोरनि गिफ्टनि बाथ्रा बुङोब्ला बे बेलेग साबजेक्ट नाथाय आं इसोरनि जिउनि गोथार जिउजों दैदेनजानायनि बाथ्रा बुंदों बाइबेलाव मा बुंदों आं बेखौ फरायग्रोनि थोनहरजानाय चैप्टार 1 verse 8 आंनि उनाव बयबो फरायगोन नाथाय जेब्ला गोथार जिउआ नोंसोरनियाव फैगोन अब्ला नोंसोरो बोलो मोनगोन आरो जेरुसालेम गासै जुदा सामारिया
आरो बुहुमनि जोबनायसिम नोंसोरो आंनि साखिफोर जागोन। हालेलुया। मार्कुसावबो बिदिनो बुंदों। जिसुनि नामखौ प्रसार खालामनायजों लोगोसे जिसुआ बुंदों आं सोमोनांथाव मिराकलफोरखौ आङो बोसोन बुंनायजों लोगो लोगो मावगोन होननानै बुंदों। मार्कुसनि चैप्टार 16 लास्टआव लिरनाय दङ। हालेलुया। आरो बेयावबो जिसुनि सेलाफोरखौ बुंदों अलरेडि जिसुजोंनो 3.5 बोसोर बिसोरो दंखायो, थेवब्लाबो बुंदों नोंसोर थाथ', जेब्ला नोंसोरनि सायाव गोथार जिउआ फैगोन अब्लासो नोंसोर बोलो मोनगोन। नाथाय जोङो जेब्ला जहननि गसपेल अफ जहननि चैप्टार 20 भार्स 22 आव होनदों, आंनि उनाव बयबो बुंफा, जिसुनि बुंनाय बाथ्रा दे बियो, बेबायदि होननानै बिसोरनि सायाव हां सुफुंनानै होबाय, गोथार जिउखौ नाजावदो। नाय, जिसुआ जेब्ला सानथामाव सिखांफिनदों आरो जिसुआ सेलाफोरखौ होनदों होननानै हां सुफुंनानै होदोंनो गोथार जिउखौ नाजाव होनदों। बे समावबो गोथार जिउखौ होबाय आरो जिसुआ बिनि खैदिनमान उनाव सोरगोआव गाखोलांनायनि सिगां बियो बुंदों नोंसोरो थाथ', नेबाय थाथ', जेब्लासिम गोथार जिउआ नोंसोरनि सायाव फैया अब्लासिम नोंसोरो दाथां। गोथार जिउआ जेब्ला नोंसोरनि सायाव थागोन अब्लासो नोंसोरो बोलो मोनगोन होनदों। हालेलुया। जुदिया, सामारिया, जेरुजालेम बुहुम जोबनायसिम आंनि साखि जानो हागोन होननानै बुंदों। अलरेडि गोथार जिउखौ सुफुंखाबाय आरो मानो गोथार जिउखौ नेथ'बाव होननानै बुंदों। साननो लगिया बाथ्रा ना। हालेलुया। आरो जोंनि मानसिफ्रा होनो आं बाप्तिस्मा लाखाबाय दा गोथार जिउ, बिफा फिसा गोथार जिउनि उनाव आं गोथार जिउ मोनखाबाय दा होननानै बुङो। बेसेबां भुल। हालेलुया। प्रेज द लर्ड। गोथार जिउनि साबजेक्टखौ जुदि आं दाङोब्ला दिनै सानसे हरसेयावबो जोबा, बुहुद गोथौ आरो गुवार। हालेलुया। आं सुंद'यै खुसेरखौ जेरैबायदि फेरेदो बिदि फेरेदनानै गुसुङैसो बुंलांनो नागिरदों दायो। गोथार जिउखौ सुफुंनानै होखांनायनि उनावबो मानो बियो सोरगोआव गाखोलाङैनि सिगां मानो बुंदों थाथ'। 50 दिनाव जेब्ला फैबाय अब्लानिया जाय पत्रसा जिसुजों लोगो लोगो थानानै जिसुखौनो सोलैदों, जिसुखौनो इनकार खालामदों, नेवसिदों, थमास बायदि अबिसाखि, बेबायदि पत्रसा जेब्ला गोथार जिउआ बिनि सायाव फैयो अब्ला बेबायदि पत्रसा बोलोगोरायै थैनायखौ गियालासे बे सोमोनांथाव खामानिखौ मावदों। हालेलुया। जेब्ला जोङो जिसुखौ इसोर होननानै फोथायनायनि उनावबो जोंनि सायाव जुदि अभिषेकआ फैयाब्ला गोथार जिउआ सिङाव खामानि मावदों, बिनिखायनो बियो दिनै जिसुनि नामाव बियो दामनो हादों, जिसुखौ इसोर होननानै फोथायदों। नाथाय बिनि सायाव जेब्लासिम फैया बे आरज खालामबाबो बुदाखारा, बे आरज खालामब्लाबो सोमोनांथाव खामानि जानाय नङा। बिनिखायनो बेखौ अभिषेक होननानै बुङो। हालेलुया। बे अभिषेक, दायो जों अभिषेकआव थांनोसै। अभिषेक माने एनयन्ट बा एनयन्टिं होननानै बुङो इंलिसाव। एनयन्ट बा एनयन्टिं। इब्रानियाव भाषायाव जुदि नायोब्ला मासा, गासैबो बुं मासा। मासा माने अभिषेक। आरो बे मासाया जाहैबाय एन इन्डिभिजुअल और ऑब्जेक्ट सेट अपार्ट टू फुलफिल द पर्पस फॉर डिवाइन बेकिंग और डिवाइन अथॉरिटी टू कैरी द टास्क। बे मासाया जाहैबाय सासे व्यक्ति बा माबा मोनसे मुवाखौ इसोरनि हाबाखौ मावफुंनो थाखाय गोथारथियै आशीर्बाद होनानै लाखिनायखौनो मासा होननानै बुंनाय जायो। हालेलुया। प्रेज द लर्ड। आरो बे मासाखौ जाहैबाय अल्ड टेस्टामेन्टआवबो बाहायदों। जेब्ला पुरहित जानांगौमोन ना, पुरहितसो थायो नालाय बै समाव, आरो जेब्ला पुरहित जानांगौमोन अब्ला पुरहित जानायनि सिगां अभिषेकखौ खालामनायनि सिगां बे थावखौ बिसोरो अभिषेक खालामग्रोना लादों आरो बिनि उनाव बे अभिषेक थावखौ लुनानै बेखौ प्रार्थना अभिषेक खालामनाय जादों आरो बिदिसो बेखौ पुरहितआव सोनाय जादोंमोन। बे जाहैबाय एक्सोडास चैप्टार 29:36 आव फरायनो हागोन, दायो नायलांनांगौ गैया। आरो 1 सामुएल चैप्टार 16:13 आव जेब्ला दायुदा राजा जानो नागिरदोंमोन, दायुदखौ राजानि थाखाय अभिषेक खालामदों। आरो जेब्ला जोङो नाबिफोरखौ नायगोन, नाबिफोरखौबो नाबि जानायनि सिगां बेखौ अभिषेक खालामनाय जादों। आरो जेब्ला जोङो निउ टेस्टामेन्टआव फैगोन अब्ला निउ टेस्टामेन्टआवबो जोङो जेब्ला नायगोन एक्ट चैप्टार 10:38 जीसस वाज एनॉइंटेड। जिसु ख्रीष्टआ इसोरब्लाबो बेखौ अभिषेक खालामनाय जादों। जोङो फरायनि बेखौ अल्ड टेस्टामेन्टनिखौ बुंबा दाबो अल्ड टेस्टामेन्टआवनो दं होनगोन आंखौ। अभिषेकआ अल्ड टेस्टामेन्टनिसो होनगोन, ओंखायनोथ' निउ टेस्टामेन्टखौ जोङो प्रुभ होगोन ना। 10:38 आंनि उनाव नोंसोरो बेखौ मिथिगौ माबोरै नाजारेथनि जिसुनो इसोरा गोथार जिउ आरो बोलोखौ होनानै लुनानै हरदोंमोन। बियो
गाहाम हाबा मावै मावै जेरावबो थांबायदों आरो बुहुद हमजानायफोरखौ सोखादों मानोना इसोरा बिजों लोगोआव दंमोन इंग्लिशाव क्लियार हो हाउ गॉड एनॉइंटेड जीसस ऑफ नाजारेथ होनदों हिंदीयाव कि परमेश्वर ने किसी रीति से यीशु नासरी को पवित्र आत्मा के सामर्थ से अभिषेक किया गोथार जिउनि बोलोजों अभिषेक खालामदोंनो जिसुआनो एग्जाम्पल जिसुआनो दिनै दैखांथि दिनै जों जुदि जिसुनि चेलाब्ला जिसुनोनो जुदि अभिषेकखौ लुनानै होदोंब्ला गोथार जिउनि बोलोखौ लुनानै बेखौ अभिषेक खालामनाय जादोंब्ला दिनै जोंनो अभिषेकखौ नांगौना नाङा नांगौ जोंनोबो हालेलुया बिना अभिषेकआव जाहैबाय सैतानखौ जों ओंखारनो हाया बिना अभिषेकआव जाहैबाय जों हिलिं मिराकल जेबो मावनो हाया नोंनियाव हिलिं गिफ्ट था लागिदा था नोंनियाव जुदि अभिषेक दङब्ला नों आरज खालामब्लाबो हिलिं जागोन मिराकल जागोन हालेलुया प्रेज द लर्ड आरो जों जेब्ला नायगोन मार्क चैप्टार 6 भार्स 13 आव जिसुनि चेलाफोरा बेमारिफोरखौ अभिषेक थाव खालामनानै प्रार्थना खालामदों जेब्ला जोङो नायगोन पौला रुमालखौ अभिषेक खालामनानै हरदों आरो बेमारिफोरनियाव होदों आरो बेमारिफोरा जब्राफ्रा गादों रमान हान्स फैनायाव रुमालखौ अभिषेक खालामनानै होनाय जादों होननानै बुंदों गोबां मानसिफोरा आंनो देखायदों खिन्थु आं लाङाखै आं फैयाखै नालाय बे प्रग्रामाव हालेलुया एनॉइंटेड दासफोरा अभिषेक दासफोरा जुदि बे मुवाखौ लानानै आरज खालामोब्ला बेयावबो इसोरनि अभिषेकआ थायो आरो बेखौबो इसोरनि महिमानि थाखाय बाहायनो हायो हालेलुया प्रेज द लर्ड द एनॉइंटिंग इज द पावर ऑफ गॉड एनॉइंटिंग अभिषेक माने इसोरनि बोलो गासिबो बुंनि अभिषेक माने इसोरनि बोलो आरो गुबुन मोनसे माबायाव बुंदों अभिषेक माने द इनडवेलिंग प्रेजेंस ऑफ गॉड माने सर्वशक्तिमान इसोरनि उपस्थितिया दि जोंजों अराय सम थायो अभिषेकनि ओंथिया गोथार जिउआदि जोंजों लोगो लोगो अराय सम थायो बेखौनो अभिषेक जन होनो हालेलुया प्रेज द लर्ड अल्ड टेस्टामेन्टआव बुंनाय दङ आंनि अभिषेक व्यक्तिखौ दादां आंनि अभिषेक व्यक्तिया मेगननि मणि बायदि होननानै बुंदों सोरबाया जुदि इसोरनि अभिषेकनि जेंना इसोरनि जिउनि जेंना जुदि बाथ्रा बुङोब्ला एगेन्स्ट मावोब्ला बिनि नखरा बरबाद जानायखौ जों नुदों गार' हिल्सनि बाथ्रा आं बुंनि मोनसे ग्रुप दङमोन बारा रोंबाङा आनफरफोर बायदि मोनसे ग्रुपआ बिराद फारसें थायो आरज खालामो बिराद जिउनि थाखाय गांनाय दङ इसोरनि एनॉइंटेड दासफोरनिफ्राय अभिषेक लायो अभिषेक लानानै आरज खालामो जौ लोंग्राफोरखौ लामायाव लोगो मोनबा खर' हमनानै आरज खालामो जौ लोंग्राफ्रा सोलायो बिदि खालाम खालाम बिसिनि ग्रुपआ बारायलांबाय एखे गिर्जायावनो आबो पास्टरा जेलास जाबाय बिसिनि आरज खालामबासो हामो आंनियावलाय आरज खालामबा हामा लिडारफोरजों रायलायनानै मिसनजों रायलायनानै बिसोरखौ आउट खालामबाय 6-7 नखरखौ बैकट खालामबाय जेब्ला 6-7 नखरखौ बैकट खालामो अब्ला बिसोर मा खालामबाय थोरिनि न'ब्लाबो खालामबाय मानसिफोराथ' बुहुद बारायलांबाय दानिया पास्टरा अर्डार होबाय गिर्जा जाला दो सावना होबाय गिर्जाखौनो सावबाय मिनिग्राफ्रा मिनिबाय निन्दा खालामग्राफोरा खालामबाय जायफ्रा गिर्जा सदन दुब्ला बे सप्तायावनो जायफ्रा मिनिदों बिसिनि फिसा फिसौआ दुब्ला दुब्लि फाग्ला फाग्लि जालाबायदों हालेलुया बेनिखायनो दिनै इसोरनि अभिषेक दासनि जेंना जोङो बुंनो नाङा एनॉइंटेड मानसिनि जेंना बुंनाय माने इसोरनि जेंना बुंनाय जायो इसोरनि मेगनखौ दांनानै लानाय जायो खुनु फ्रयदे बे जाहैबाय बोर मोना हालेलुया बेनिखायनो दिनै आङो सिनाय लागिदा दास सिनाय जायफोरा एनॉइंटेड दासफोर जायफोरखौ आं खोनादों आं बिसोरखौ सेलुट खालामो आरो रेसपेक्टबो होयो आं बिसोरनि जेंना माब्लाबाबो बुङा हालेलुया आं मिन्थिगौ बोसोनखौ आं मिन्थिगौ दिनै जोंनि जिबनाव what does the anointing do anointing मा मावो जेब्ला जोङो नायगोन जिसयानि चैप्टार 10 भार्स 27 आव anointing जाहैबाय गासै बन्धनखौ बियो उदांस्रि खालामो दिनै टेनसना मोनसे बन्धन नखराव नांलाय खमलाया मोनसे बन्धन बेमारा मोनसे बन्धन बियो बान्दो बायदि बे बान्दोखौ सोर बस'गोन दिनै अभिषेकआसो बस'गोन हालेलुया प्रेज द लर्ड सोरबाया जुदि दिनै गिर्जायाव हाबसेयावबो जुदि सोलायाखैब्ला बे खाजानानै दोनजानाय मोदायजों खाजानानै दोननाय बान्दोखौ बबे बस'गोन सोर बस'गोन बे अभिषेकआसो बस'गोन अभिषेकनि थाखायसो मानसिफोरा उदांस्रि जायो अभिषेकनि थाखायसो मानसिफोरा सैताननिफ्राय बेमारनिफ्राय गहोजायो हालेलुया बिना अभिषेकआव जेबो मोना दिनै नाय अभिषेकखौ दिनै एलाउ खालामनायनि थाखाय लिडारफोरा दिनै थाबिस गिदिर गिदिर आलायनांगोन लिडारफोरा दिनै कबिराजनि दावाइ गोथांखौ मन्त्र खालामनानै
फुजा खालामखांनायनि उनाव जेबो जादु गैया लोंबानो जायो होनदों। नों मिथिगौ जाय मानसिया कबिराज बियो मन्त्र खालामो ना खालामा थांलाय, फुजा खालामो ना खालामा थांलाय, आखायाव बाइबेल हमबालाय मा जानो? जों नुदों, जों मोनबोदों, बेनिखायनो दिनै आं बिखा बुनानै दाथिनानै बुंनो हायो। दिनै बाइबेलाव मा बुंदों? जायफोरा मोन्थोरनि बुस्थु बाय बिसोरबो सोरगो रायजोआव हाबनो हाया होननानै बुंदों। हालेलुया, प्रेज द लर्ड। जौ लोङा मालाय मा जानो? अजानियाव थांनाया, कबिराजनियाव थांनाया सोरगोआव थाङा इसोरबो। नुजाहोजानायनि 21 नि आदाव लिरनाय दंथारो। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै मानो दिनै आखायाव बाइबेल हमनानैब्लाबो, जिसुनि नामाव फास्टिं थानानैब्लाबो, आरज खालामनानैब्लाबो मानो हिलिं मोनाखै? खारना जाहैबाय अभिषेकखौ मिन्थिया इसोरो। अभिषेकनि मयलखौ मिन्थिया। हालेलुया, जोङो फरायनि ना बेखौ? अभिषेकआ जिसया 10:27 हिंदीयाव फराय आंनि उनाव नै। उस समय ऐसा होगा कि उसका बोझ तेरे कंधे पर से और उसका जुआ तेरे गर्दन पर से उठा लिया जाएगा और अभिषेक के कारण वो जुआ तोड़ डाला जाएगा। अभिषेक के कारण, anointing oil, because of the anointing oil. हालेलुया, बे अभिषेकनि थाखायसो गासै बन्धनफोरा गोजान जागोन। बे अभिषेकनि थाखायसो गासै सैतानफोरा खारगोन। दिनै बे अभिषेकआ मा मा मावो नाय आं खोन्थानि। सानसेखालि बे फिसालानि बार्थडेआव सासे आदिबासि बिश्वासी दङ। बिनि फिसालाया ड्राइभिं खालामो, ड्राइभिं। बे ड्राइभिं खालामनायाव हरनि 9:30-10 जेब्ला गारिनिफ्राय ओंखारनानै थाबायो, जिबौ फिथिगमा सौदों। जिबौ फिथिगमा जेब्ला सौदों अब्ला बिफाखौ लेंहरबाय, बिफाया फार्मासियाव लांदों। फार्मासियालाया गाव बिजि थुबा बासियाब्ला थैबा गावहा कास्टमार गोमाजानो गिनानै बिस गैया होननानै बुंदों। थांदो बिस गैया होननानै। जेब्ला फिसालाखौ हमनानै लाबोयो, बिजि थुवाखिसै, अब्लानिया मा जाबाय? बिखाया ओरैबायदि आलौबाय, थानोनो हाला, थाबायनोनो हाला, खर'आ गिदिंबाय, गोबानो ओंखारबाय, दै गांबाय, दादा कि हब होनहरबाय बिफाया। जिसु नाम लानानै लासै लासै हमनानै लाबोलाय, जेन थेन लाबोदों, जिराय बेसेबांबा गोबाव लादों, जेन थेन लाबोदों। दै बिबाबो दै होनाङा होननानै बुंबाय आं, लाबो जोंनिसिम, मानो होनबा जोङो दङ। बार्थडे जेब्ला जोंनि न'सिम हाबफैबाय, बाउन्डारियावल' हाबदों, जोंनि बेरा बाउन्डारि कम्पाउन्डआव हाबनाय लोगो लोगो हारसिंनो थाबायबाय। हिलिंनि आरजखौनो खालामाखै, बिसआ केन्सेल जानायनि आरज खालामाखै, थाबायबायानो। धन्यबादा प्रार्थना खालामनानै जोङो थिनहरबाय। हालेलुया, जेब्ला जोङो बे मासाजों आबुं जागोन, अब्ला सोरबाया जुदि गांनानै फैदोंब्ला बिसोरबो सुफुंजागोन। हालेलुया, दिनै आंनियाव मासा थामालाय मा जानो? जुदि बेयाव जुदि बे मासाखौ लाखिनो थाखाय गाङाखैब्ला आंनि मासाया माब्लाबाबो थालाङा। हालेलुया, बेनिखायनो बाइबेलाव ओरैनो लिराखै गांनाय साफ्रोमबो सुफुंजागोन, गाङाखैब्ला रावबो मोना। जेन थेन नों सोरगोआव थांनो हागौ जिसुखौ फोथायनायनि थाखाय, नाथाय गोथाङै थानाय समाव नोङो मासाखौ लानानै बोलोगोरायै जिउ खुंनो हाया। आंबो मासाखौ बोरै मोनदों? आंहाबो आत्मिकनि मेन्टर दङ, जायनि जाहोनाव बिनिफ्राय आंनि जिबनाव बे मासाया रिलिज जादों आरो दिनै आं बे मासायाव थाबायदों। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै सोरबाया जुदि एन'इन्टेड दासफोरब्ला बिस्रा आत्मिकनि मेन्टर दङ। हालेलुया, आनकर निरलाखौ गिदिर मावनाय नुदों नामा? टिभि जसुवानाव खैबार थाङो मिथिगौ? टिभि जसुआ दा सोरगोआव थांबाय, बियो आफानियाव। उबाक एन्जेलनिफ्राय खैबार आरज लाहैयो मिथिगौ? हालेलुया, प्रेज द लर्ड। आनकर निरुलानि आत्मिक फिसाज्लाया सोर मिथिगौ? अमृत साधु, बोलोगोरायै मावगासिनो। साफ्रोमबो मासायाव थाबायनायफ्रा गाव गावनि आत्मिकनि मेन्टर दंजोबो। बेनेहिनखौ जोङो गिदिरसो नुदों, बिनि मेन्टरा सोर मिथिगौ? केथरिन कुमेन होननाय सासे लेडिस। हालेलुया, प्रेज द लर्ड। बेनिखायनो आं बेखौनो बुंनो नागिरदों, दिनै जुदि सोरबा मासाजों सुफुंजानाय मानसिनिफ्रा आंनोबो बे मासाखौ नांगौ होननानै गुरै गांनाय गोसोजों, नम्र गोसोजों जुदि नाजावोब्ला बे मासाया जाहैबाय अपारेट जायो। हालेलुया, प्रेज द लर्ड। दिनै जुदि बे मासाखौ जुदि लानानै जुदि जोङो थाबायामोनब्ला जोंनि मेगन सिगाङाव दुब्ला दुब्लि मानसि देहा माबा मोनसे जाब्लाबो जों बासायनो हानाय नङामोन। बे जाहैबाय आंनि बोलो नङा, आं जाहैबाय पावारफुल नङा,
आंनियाव थानानै मावग्राया जाहैबाय जिसु बे मासा बे जाहैबाय गोथार जिउ जों बायदि थिय'लजियाना डक्टरेट खालामनानै फैनाया दिनै आलाय सिलाय जानानै दङ हालेलुया प्रेज द लर्ड सार्टिफिकेटजों जाहैबाय बे मासायाव थाबायनो हाया बाइबेल कर्सजों जाहैबाय बे मासायाव थाबायनो हाया बोसोरब्रै सोलोंदों आं जायनि जाहोनाव ग्रीक आरो हिब्रुखौबो रोंबोलायनानै फैदों नाथाय बे डिग्रिया जाहैबाय मासायाव थाबायनांगौ फोरोङाखै जेब्ला मासायाव थाबायग्रा बेक्ति आंखौ जिउ मुलुगाव खेवनानै होदो अब्लासो आं थाबायदो हालेलुया प्रेज द लर्ड दिनै मिराकेलनि इसोरनि मावनायनि बाथ्रा जुदि बुङोब्ला गोबां दङ थैनांगौ मानसि पेरालाइसिस जानायफोर दिनै किडनि डेमेज जानाय जौगारनो हायि थैनो गोनां मानसिफोर दिनैहाय बे मासाजों गोबां मानसिफोरा उदांस्रि जानानै जोंनि मण्डलिनि लिडारफोर जानानै दङ हालेलुया प्रेज द लर्ड दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों जि जायगायाव इसोरनि जिउ थायो बेयाव गहोजानाय दङ जेब्ला बे मण्डलियावबो मासाया खामानि मावगोन ना न'खरसेब्लाबो बोसोरनै बोसोरथामनि गेजेराव 10 न'खर जानो सम नाङा 15 न'खर जानो सम नाङा जों खुद प्रेक्टिकेल फैनाय मानसि हालेलुया प्रेज द लर्ड जों खुद प्रेक्टिकेल मावबोनाय मानसि हालेलुया नों 10 बोसोर 100 बोसोरनि फुराना ख्रिस्टियान जामालाय मा जानो नोंनाव जुदि बाइबेलनि मोनसेबो गुणानो गैयाब्ला पास्टर जानो हानायनि मोनसेबो क्वालिटियानो गैयाब्ला पास्टर फसंमालायाव बथो इसोरनि जिउआ खामानि मावगोन हालेलुया प्रेज द लर्ड सिनियरिटि जुनियरिटिखौ लानानै बे मासाया खामानि मावा नों बेसेबां गुरै जानानै बे मासाखौ नाजावनो हादों बे हिसाबैसो खामानि मावो हालेलुया डिग्रिजों बाथ्रा गैया बेसे बाइबेल रोंगौ बेजों बाथ्रा गैया मासायाव थाबायोब्ला मासाया नोंखौ फोरोंगोन बाइबेलखौ हालेलुया प्रेज द लर्ड आरो जाय मानसिया जिउआव गोजोमनो हायाखै जेसेबां डिग्री थाब्लाबो बे बिषयखौ बुजिया बियो मासायाव थाबायफेरि मानसिया बेखौ मिथिया दा मिनिनायखौनो मा सानगोन रमान्सनि लिरनाय चैप्टार 14 17 मा होनदों इसोरनि रायजोआ जानाय लोंनायजोंल' नङा नाथाय रंजानाय खुसि जानाय आरो धोरोमिया जानाय गोथार जिउजों होनदों नों जुदि इसोरनि रायजोआव दङब्ला नोंनियाव रंजानाय थानांगोन ना थानाङा आरो बे सोरगोआव रंजानाय आरो बे रंजानायखौनो जोङो प्रेक्टिकेलि मानसिनो प्रमान होनो हायो आरो बिसोरो बुंदों बबेनिफ्राय बे रंजानाय फैदों जोंनो मिथिया नाथाय रंजानाय हालेलुया प्रेज द लर्ड मासायाव जेब्ला थाबायगोन जिउनि साबजेक्टखौ फोरोंनांगौब्ला सानहर बारलांगोन जोबनाय नङा हालेलुया दाबो आङो ओंख्रिखौ संदों नाथाय संख्रिसो साखिनायनो होनाय बायदिसो बिनि टेस्टखौथ' सानसेयावथ' होजोबनो हाखाया हालेलुया प्रेज द लर्ड माब्लाबाबो जोङो मण्डलि थांनानै बुंनानै लायाखै जोंनाव हिलिंनि ग्रुप दङ जोंखौ प्रग्राम खालामनानै लेंहर ओरैसिम आं रदाय लाबावदोंसो जोंनि मण्डलियाव 2023 बे समसिम आङो मण्डलियावनो थागोन जेसेबां गिदिर प्रग्रामाव लेंहरब्लाबो आं थाङा नाथाय 2024 निफ्रायसो आङो बाहेरायाव ओंखारगोन मानो होनबा आं गावनि प्लेटफर्मखौ गावनि बेकग्राउन्डखौ आं मजबुत खालामनानै लादों मैयाबो जोंहा मोनसे फिउनारेल सार्भिस दङमोन जों गैया मालाय मा जानो अलरेडि फोरोंखाबाय खम समनि गेजेरावनो जों गैयाबाबो मावनो हासै हालेलुया प्रेज द लर्ड आरो आं बेखौनो बुंनाया जेब्ला मासाया खामानि मावगोन ना जेंगा मानसिफोरा सिखांगोन नाथाय सानसे बे जेंगा सिखांग्राफ्राबो गंग्लायजोबनांगोन हालेलुया लाइट सावबा जेरैबायदि हराव एम्फौआ बारसिननांगोन आरो बे आं मण्डलिखौ जेब्ला लुखांखांबाय मण्डलिखौ जेब्ला मजबुत खालामखांबाय 2024 नि उननिफ्रायसो जोङो हिलिं डिलिभारेन्स मिराकेलखौ 2023-24 नि 23 नि लास्ट आरो 24 निफ्रायसो जोङो बेखौ जोङो इउटुबाव जोङो पाब्लिक खालामदों फ्राय भिडिअआ जोंनाव प्राइभेटआवसो दङ 3 बोसोर 4 बोसोरनि सिगांनि भिडिअफोरा जोंनिया प्राइभेटआवसो दंजोबो नाथाय जों पाब्लिक खालामाखै बे जाहैबाय आं जाहैबाय नाम आरो फेम लानायनि आंहा जेबो जयग गैया जिसुआसो मान महिमा मोननांगौ आं गावखौ फेमास खालामनानै देरगानानै जेबो लाब गैया सानसे आंखौ जिसुआ बुंगोन दुर ह बेनिखायनो आं मिन्थिगौ हालेलुया प्रेज द लर्ड जोंखौ जेसेबां इउटुबाव नुदों बेखिनिल' जों मिराकेल मावदों बे नङा फ्रायखौनो जों होआ हालेलुया प्रेज द लर्ड मासा बे आंनि बोलो नङा बे जाहैबाय मासा अभिषेक दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव बे मण्डलियाव मासाखौ नांगौ
बाइबेल गोरोङालाय काहिनि बायदि खोन्थाग्रायालाय हाजार हाजार दङ। बाइबेलखौ नोंबो आंबो कलेजाव थाङाब्लाबो बाइबेल कलेजाव थाङाब्लाबो बाइबेलखौलाय नों सोलोंबानो रोंगोन। नाथाय मासायावसो थाबायनाया इम्परटेन्ट। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै नाय मासाखौ मा रोखोमै मोननो हायो। हालेलुया। रिसिभ खालामग्रायासो जाहैबाय रिसिभ खालामनांगोन। मानो होनबा बाइबेलाव लिरनाय दङ गोजाम वाइन स्किनाव गोजाम दोआव वाइन स्किन माने गोजाम दोआव गोदान द्राखा बिदैखौ माब्लाबाबो लुनानै होआ होननानै बुङो। खोथाखौ बुजिदों ना? बे जुदि मैला दङब्लाना बे जुदि मैला दङब्ला बे न'खरनि बिगोमाया बेयाव गोथार बुस्थु मोजां बुस्थु दामि बुस्थुखौ लुनानै दोनगोन नामा? दोना। मानो होनबा बे मैला नंगौना नङा? बाइबेलावबो बिदिनो होनदों बे गाज्रि फुराना अल्ड वाइन स्किनाव जाहैबाय गोदान द्राखा बिदैखौ माब्लाबाबो सोआ होनदों। दिनै जुदि बे अभिषेकखौ जुदि लुनानै होनांगौब्ला बे जाहैबाय बे जाहैबाय द्राखा बिदैखौ आजावग्रा मोनसे पात्र बायदि। बे पात्रआ जुदि लेथ्राबा हिंसा हिंसि बा गाज्रि गोसोयै दङब्ला नों जुदि गासै गोरोन्थिखौ निमाहा लानानै गोथारै थाबायनोसै होननानै गासै गाज्रिनिफ्राय जुदि गोजानाव थायाखैब्ला बे अभिषेकआ जाहैबाय नोंनियाव माब्लाबाबो रिलिज जाया। हालेलुया। गोदान जाथारनांगोन होनदों। गोदान बे आइजेंआवसो साफा मानजि जानाय आइजेंआवसो बे गोदान द्राखा बिदैखौ होयो होनदों। जिसुआ बेजों रुजुदों। हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदोंना बाथ्राखौ? हालेलुया। दिनै होनबा जोङो बे द्राखा बिदैखौ जुदि जोङो नाजावनांगौब्ला बे जुदि अभिषेकखौ इसोरनि अभिषेकखौ जुदि लानानै थाबायनांगौब्ला जोंनि हृदयासो साफा जानांगौ। हालेलुया। बाहेरनिफ्राय आंखौ जिखियानो नुवा मानो। हालेलुया। जुदिअ जानो हागौ जोंनियाव बिल्डिं न' थिनथाला गैया, बेजों बाथ्रा गैया। हालेलुया। बाथ्राया बेजोंसो। हालेलुया। जुदिअ जोंखौ मानसिफ्रा मुगैनो हागौ, बे जुदि इसोरनि नुनायाव जुदि नाजाव जाथावथाव जयग जाबायब्ला मालिकआथ' लुनानै होगोन। हालेलुया। सानसे बुंगोन बे मानसियाथ' गारिसो सालायोमोन माथो माबोरै आर'ज खालामबानो हिलिं जाखोलै, माबोरै बे आर'ज खालामबा माथो मानसिया सोलायो, जौ लोंग्राफ्रा माथो बे आर'ज खालामबानो माथो सोलायनानै जौगारो। हालेलुया। प्रेज द लर्ड। बुजिदोंना बाथ्राखौ? बेनिखायनो जोङो बे मासाखौ नाजावनो गावसो थांखि जानांगौ। मोनसे समाव जेब्ला आङो पल दिनाकरना 2010 ना 11 गुवाहाटि बेलटलायाव फैदोंमोन भलन्टियार मोना, जेब्ला बेनेहिनखौ आं टिभियाव नायो ओरैबायदि हास्थायो, ओरैबायदि गाङो सानसे बे अभिषेकखौ आंनो नांगौ, सानसे आंनोबो बिनि बायदि बोरखौ नांगौ। गांनाय, ख्रिस्टियान जाजेननायनिफ्रायनो गांनाय जिउनि बोरनि थाखाय। मालायफोरा माखौ हास्थायो मिन्थिया। टिचारफोरा बुंदों आं नोंखौ सापर्ट खालामगोन, आं नोंखौ हेफाजाब होगोन। मानो होनबा आं जेब्ला 4 बोसोर बाइबेल कलेजाव थायो आंखौ सापर्ट खालामग्रा रावबो गैया नालाय। सापर्ट खालामग्रा ओंखारदों, फरायहोग्रा ओंखारदों, नाथाय आंनो डिग्रिखौ आरो नांलिया, आंनो बे मासाखौसो नांगौ। क्रेजि मासा। सोरबाया जुदि आर'ज खालामनानै जुदि एसे दुफुं गोलैब्ला ओरैबायदि नायनानै गोजोनो, आंनोबो बे मासाखौ नांगौ। मानसिफ्रानो सैताननि मानि आं होनो नङा, बे जाहैबाय इसोरनि जिउनि दांनाय। मानो होनबा बाइबेलाव जों जेब्ला नायगोन, जेब्ला पिटारजों जनजों जिसुआ जेब्ला मजेस आरो एलाइजाजों रायलायो, बे समाव बिसोरो इसोरनि उपस्थितियाव महिमायाव खांग्रां खुग्लुब जादोंना जायाखै? नायखोनो नायाखै माथो, गंनानैसो गोलैनानैसो थादों। जहना जेब्ला सोरगोआव लांखो जायो अब्ला माथो बे इसोरनि बुस्थियाव थानो नायाखै माथो, बे जाय थोर थोर मावग्लुंनानै माथो गुग्रुबनांदो। गोलैनायखौ आरो बाइबेलनि नङा होनो, खैथा बाइबेल फट दिरुननानै होनांगौ, अल्ड टेस्टामेन्टनिफ्राय लानानै निउ टेस्टामेन्टनिफ्राय। इसोरनि जिउनि उपस्थितियाव माथो मजेसा सेन्देल थेन्देल फिनज्राब गारहरनानै माथो गंग्लायनानै थानांदों बियो इसोरनि अर बायदि जानानै जेब्ला इसोरा बेजों रायलायो। आरो बुंदों गोलैनाया सैताननि, सोर बिलाय थैना बाइबेलखौ लानानै जोंजों नांनो, बेसे गिदिर डिग्रि लादों बिलाय, बाइबेल फटखौ होगोन ना जोङो? हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै जों प्रेक्टिकेल फैनायखाय जों बिखा बुनानै जों चेलेन्ज खालामनो हायो, नाथाय जों थाङा। दिनै आं मानो बे चेलेन्जनि बाथ्राखौ बुंदों? सोरबाया नोंथांमोनखौ बुंदों जानांगौ, नाथाय नोंथांमोनखौ बोलोगोरा जाथों होननानैसो बुंदों आं। जोंनि खामानिया बै सोरजोंबा जुजिनाय नङा, मुर्खजों मुर्ख जाफानाय नङा, नाथाय आं नोंथांमोनखौ बोलोगोरा जाथों होननानैसो होदों। जोंबो बुंजादों, जोंबो नासयजादों, नाथाय सैथोखौ जों मिन्थिगौ। जोंनि मिनिस्ट्रियाव जुदि मासाया जुदि खामानि मावामोनब्ला दिनै 150 जन गाहाम मेम्बार 5 बोसोराव जाया। आरो बे मिनिस्ट्रिनि जुगिदि 2 ब्रान्च ओंखारदों होनबा नों सानदों मासाया जुदि थायामोनब्ला। आरो दिनै बे मासानि आन्दाराव दिनै आं जेरैबायदि हिलिं खालामो, एक्सुवेलि जोंनि आत्मिकनि सेलाफोरा
आंनि उनाव फैनायफोरा आं बायदिनो मावजोबो जोंनि मण्डलियाव फ्राय मावजोबो नाथाय जोंनि मण्डलिनि मानसिफोरा बे मोनसे मोजां क्वालिटिखौ सोलोंबाय आंनाव हिलिंनि गिफ्ट दङ होननानै रावबो दुगानानै उपजासे फैग्रा मानसि रावबो नङा इसोरनि इच्छायाव थाबायग्रा गुरै नम्रजों जाजोब्बाय दा जुदि आं आर'ज खालामाब्लाबो बेमारिफोर सैतानफोर दङब्ला इयाव आं इसोरखौ लागायना होब्ला इसोरबो दा खांग्रांखौ ग्ल' खालामगोन खिन्थु बाथ्राया जाबाय जेब्लासिम आं थागोन जेब्लासिम आत्मिकनि जिउखौ खेवनानै होग्रा मानसिया थागोन अब्लासिम बिसोरो रोङि बायदि जाम्बा बायदि जानानै थागोन बे नङादि बिसोर जेबो मिथिया डिसिप्लिन थायो हालेलुया प्रेज द लर्ड बे जाहैबाय आं रोंसिनगौ नों रोंसिनगौनि बाथ्रा नङा इसोरनि इच्छाखौ मावफुंनायनिसो बाथ्रा प्रेज द लर्ड हालेलुया थ' मासाखौ डाइरेक्टलि फ्रम गड एभ्रिथिं रिसिभेबल केन बि रिजेक्टेबल जायखौ जोङो नाजावनो हायो जों बेखौ नाजावालासिनोबो थानो हायो जायखिजाया बिसयखौनो जायखौ नों नाजावनो हायो बेखौ नों नाजावालासिनोबो थानो हायो बेखौ जुदि आं होयोबा नों नाजावनो हायो नंगौना नङा बेखौनो नोङो आं होनायावबो नोङो नाङालै होननानैबो फावसायनो हायो नंगौना नङा दा मासायाबो बिदिनो मासाखौ नों नाजावनोबो हायो नाजावालासिनोबो थानो हायो मासाया जाहैबाय नोंनाव जर जबरदस्ति फैनानै नोंखौ बाहायलाबायगोन सिमब्रे सिमब्रा दौदिनि जाखांलाबायनाय बायदि बिदि नङा हालेलुया जर जबरदस्ति नोंखौ माबानानै गोरनायाव सरसोमनानै एकदमबारे माबा मोनसे खालामगोन बिदि नङा मासाखौ जाहैबाय नों नाजावनोबो हायो बेखौ इनकारबो खालामनो हायो मासायाव नों थाबायनोबो हायो थाबायालासिनोबो थानो हायो दा नोंनिसो बाथ्रा हालेलुया जुदि नाजावगोन होनोब्ला थाबायगोन होनोब्ला बे अभिषेकआव एनयन्टिंआव थाबायगोन होनोब्ला नाम्बार वानाव जाबाय डाइरेक्टलि फ्रम गड सुपार नेचारेल इनकाउन्टार डाइरेक्टलि जों इसोरनिफ्रायबो जोङो बे मासाखौ मोनो जोङो जेब्ला नायगोन जेरेमाया चेप्टार 1 भार्स 5 अल्ड टेस्टामेन्टआव जेरेमाया जेब्ला बिमानि उदैयाव सारि जाथ'वाखै बेयावनो बिखौ बे प्रफेटनि मासाखौ होदों जेरेमाया भाबबादिखौ आरो बियो खम बैसोनिफ्रायनो 14-15 बोसोरनिफ्रायनो देशनि थाखाय बे प्रफेसि खालामदों बे जाहैबाय डाइरेक्टलि इसोरनिफ्राय होनाय हालेलुया प्रेज द लर्ड आरो मोनसेया जाहैबाय सेकेन्ड क्रनिकेल चेप्टार 1 भार्स 7 जाहैबाय बे जाहैबाय सलमन राजानो बोरखौ सिमांनि जुगिरि होदों जसेफनो सिमांनि जुगिरि डाइरेक्टलि होदों बे मासाखौ हालेलुया प्रेज द लर्ड आरो डाइरेक्टलि जुदि जोङो मासाखौ मोननांगौब्ला मा खालामनांगोन जोङो नाम्बार वानाव इन अर्डार टु रिसिभ डाइरेक्टलि फ्रम गड जुदि जोङो डाइरेक्टलि इसोरनिफ्राय बे मासाखौ मोननांगौब्ला वाकिं इन अबिडियेन्ट टु द वर्ड अफ गड इसोरनि बोसोनखौ नोङो मानिनानै नों थाबायनांगोन नाम्बार 1 नाम्बार 2 जाहैबाय ए प्रेयार फर लाइफ आर'जआव जेब्लायबो नांथाबग्रा नों व्यक्ति जानांगोन नाम्बार 3 जाहैबाय हलिनेस लाइफ माने गोथारथि जिउ खुंनांगोन नोङो नाम्बार 4 जाहैबाय अबेइं द भइस अफ द हलि स्पिरिट गोथार जिउनि बुंनायखौ थिननायखौ नोङो मानिग्रा जानांगोन समाव जोङो गोथार जिउनि थिननायखौ जोङो मानिया माबायदि मिन्थिगौ समाव हरनि समाव उन्दुयो आरो दुइथायाव सिरि मोनो आरो बेयाव गोसोआव बुङो आर'ज खालामलाय गोजांदोंलै दुमफ्ला दा दसे उनाव खालामगोन अबाव दा दसे उनाव बावबाय अबावथो जों अबिडियेन्ट जाखो अबावथो जों मानिनानै सोलिखो नंगौना नङा इसोरनि जिउआ बुंगोन दिनै नोङो फास्टिं थादो सानसेखौ हाब अमा बेदरखौ दहायसो लाबोदों माबोरैलाय फास्टिं थानांगौ जाखो जानोसै गाबोन थानोसै अबाव गाबोन सबनाया तामलेहा सेस अबावथो मानिनाय जाखो नंगौना नङा खिन्थु जों जुदि इसोरनि मासाखौ डाइरेक्टलि नांगौब्ला इसोरनि बोसोनखौ जोङो मोनफ्रोमबो बोसोनखौ जोङो मानिनानै सोलिनांगोन 2 नाम्बाराव जाहैबाय प्रेयार फर लाइफ आर'जआव नांथाबनांगोन गोख्रों जानांगोन सैथोथि लाइफ अबिडियेन्ट गोथार जिउखौ मानिनाय आरो 2 नाम्बाराव जुदि मासाखौ जुदि रिसिभ खालामनांगौब्ला थ्रु इम्पार्टेशन बाय एनयन्टेड केरियार एनयन्टिं केरियार जाय मानसिया अभिषेक दङ बे मानसिया जुदि इम्पार्ट खालामोब्ला ले हेन्ड प्रार्थना खालामोब्ला बे मासाया जाहैबाय रिलिज जायो नाय बे जाहैबाय बिब्लिकेल दे आं ओरैनो बाइबेलखौ लानानै फोरोङाखै बिदि नङा फर्स्ट किं चैप्टार 19 verse 19 to 21 सेकेन्ड किं 2 verse 9 बेयाव जुदि नायोब्ला एलाइजाया सासे नाबिमोन नाथाय इलिसाया जाहैबाय बिफानि बागानाव बे हालौबायसो थादोंमोन नाबिनि उन थाबायनायनि उनाव नाबिनिफ्राय गासै बाथ्राखौ सोलोंजोबखांनानै जेब्ला बे एलाइजाखौ अरनि रडा लानानै थांनाय समाव बियो बुंबाय नोंनो मा नांगौ आंनो नोंनि डाबल एनयन्टिंखौ नांगौ होनबाय हालेलुया अब्ला जाहैबाय एलाइसानि जिबनाव डाबल एनयन्टिंआ फैबाय डाबल अभिषेकआ फैबाय फार्स्टआवनो बियो प्रफेटजों थाग्रोदों बिनिफ्राय सोलोंग्रोदों बियो माबायदि मावदों मावाखै आरो बिनि उनाव जाहैबाय बिनि बोरा बिनियाव फैदों हालेलुया
रमान चैप्टार 1 verse 11 आव होनदों पौला जाहाथे आं नोंसोरनि रम मण्डलियाव फैनो हायो आरो माखासे आत्मिक बोरफोरखौ जाहाथे आं नोंसोरनो इम्पार्ट खालामनो हायो जाहाथे रिलिज खालामनो हायो होननानै बुंदों आरो जेब्ला जों 2 टिमथि चैप्टार 1 verse 6 आव नायगोन अब्ला पौला जाहैबाय टिमथिनो बियो आखाइ दांनानै बियो जाहैबाय बिनि अभिषेकखौ रिलिज खालामदों आत्मिकनि फिसालाया जाहैबाय टिमथि पलनि आत्मिकनि फिसालाया हालेलुया अभिषेकखौ जाहैबाय बेफोरबायदिबो रिसिभ खालामनो हायो जाय मानसिया दिनै अभिषेकखौ लानानै दङ बिनि जुगिदि जुदि प्रेयार लायोब्ला बिनिफ्राय जुदि बोसोनफोरखौ सोलोङोब्ला आरो बिनि मावनाय बायदि जुदि गियानखौ लानानै थाबायोब्ला जों जाहैबाय बिनि बायदिबो मावनो हायो हालेलुया प्रेज द लर्ड नाम्बार 3 through receiving and serving the anointed one सासे अभिषेक दासखौ नोङो रिसिभ खालामनायनि नाजावनानै लानायनि जुगिदिबो आरो बेखौ नों सिबिनायनि जुगिदिबो नोङो मोननो हायो हालेलुया जोङो जेब्ला नायगोन माथाइनि लिरनाय चैप्टार 10 verse 40 to 42 इखौ आं फरायनि गासैबो आंनि उनाव बयबो फरायफागोन जायहा नोंसोरखौ नाजावो बियो आंखौबो नाजावो आरो जायहा नोंखौ नाजावो बियो आंखौ थोनहरग्राखौ नाजावो जिसुनि बुंनाय बाथ्रा दै बियो जायहा इसोरनि नाबिखौ नाबि होननानै हांख्रायो बियो बि नाबिया जेखौ मोनो बिबो बेखौनो मोनो जायहा धोरोमिया मानसिखौ धोरोमिया होननानै हांख्रायो बियो बे धोरोमियाया जेखौ मोनो बिबो बेखौनो मोनो आङो नंथारगौयै होनो जायहा आंनि सेलाफोरनि दुइसिन सासेनो खुरैसे दै लोंहोयो बियो गावनि मोननांगौ बान्थाखौ मोनाजासे थाथारनाय नङा बेयाव नाजावनायनि बाथ्रा बुङो सोरबाया जुदि नाबिखौ नाबि होननानै नाजावोब्ला बेखौ जुदि सिबियोब्ला बिनि जुगिदिबो नाबिनियाव होनाय बोरा थालाङो सोरबाया धोरोमिया मानसिखौ धोरोमिया मानसि होननानै नाजावोब्ला सिबियोब्ला बिनि जुगिदिबो थालाङो हालेलुया प्रेज द लर्ड आरो नाय दा इसोरनि दासखौ नाजावनायनि जुगिदिनो इसोरखौ नाजावनाय जायो एपस्टलखौ नाजावोब्ला एपस्टलनि बोरा थायो पास्टरखौ नाजावोब्ला पास्टरनि बोरा थायो टिचारखौ नाजावोब्ला टिचारनि बोरा थायो हालेलुया गुबुन गुबुन इसोरनि दासफोरा जाहैबाय गुबुन गुबुन बोर लानानै थाबायदों आंनियाव थानाय बोरा बेलेग आंनियाव थानाय बोरजों खिजानि बे जोंहा आफानियाव थांनाय ख्रिस्ट'बार हेमब्रमनिजों बोरजों मिलायाबो जानो हागौ आंनियाव थानाय बोरजों खिजानि रमान हान्सनि बोरजों मिलायाबो जानो हागौ नाथाय साफ्रोमबो इसोरनि दासआ जाहैबाय गुबुन गुबुन इसोरनि अभिषेक बोरखौ लानानै केरि खालामो हालेलुया आरो सोरबाया जुदि बेखौ नाजावोब्ला बिनि जिबनावबो जाहैबाय बे बोरा थालाङो होननानै बुङो हालेलुया बे जाहैबाय मोनसे तारिखा नेक्स्ट when we become born again जेब्ला जोङो जिउआव गोदानै सारिजायो अब्लाबो समाव जोंनियाव मासाया जोंनियाव फैयो नाथाय मासाया जेब्ला फैब्लाबो जोंखौ जाहैबाय खेवनानै होग्रा नांगौ हालेलुया पलखौ डाइरेक्टलि जिसुआनो रायलायदों आरो बियो जिसुखौ लोगो मोननानै बियो थांदों सोरनि खाथियाव थांदों आनानियासनि खाथियाव थांदों आनानियासआ जाहैबाय बिनि आत्मिकनि गुरु बिनि खाथियाव बे शिक्षा लायदों बिनि खाथियाव बे प्रार्थना लाहैदों हालेलुया प्रेज द लर्ड दिनै जाहैबाय जों जुदि मासायाव जुदि थाबायनोब्ला नाय ओरैबायदि दिनै हमनानै ला आदाया दिल्लीयाव थांबायना थाङाखै थांबायना ओमफ्राय मा होनो जेनेबा मुम्बाइ थाङाखै दा मुम्बाइआव जुदि नों थाङाखैब्ला सोरबाया जुदि नोंखौ आंखौ मुम्बाइआव लांलाय होनब्ला नों लांनो हागोन जानो हानाय नङा मिन्थिया बबेयाव मा दङ नंगौना नङा नों दा दिल्लीयाव जुदि नों जि जायगायाव थांदों बेयाव जुदि नोंखौ होनोब्ला आंखौ दिल्लीयाव लांलाय होनब्ला नों आराम दोनहैगोन बे जायगासिम मानो होनबा नों अलरेडि थांखांबाय जोंनि सिगांबो मासायाव अलरेडि थाबायखाग्रा मानसि दङ आरो बे मासायाव थाबायखाग्रा मानसिफोरा जाहैबाय दिनै बेबो जाहैबाय जिसुनि समनिफ्रायनो जिसुनि सेला सेला बिदि पासन जाबोदों बोहैबोदों बे आरो बे बोहैनाय दैमुआव जेब्ला जोङो गोजोमगोन अब्ला जों मासायाव जों आवगायनो हागोन दिनै जोंनि बर'फोरनि गेजेराव मानो मासायाव जोङो मानो मुभ जानो हायाखै आवगायनो हायाखै बर'फोरा जाहैबाय गुरु हमा बिनिखायनो जोंनि मानसिफोरा दान्दिसे सम हिलिं खालामो दान्दिसे सम मिनिस्ट्रि मावो आरो दान्दिसेयावनो गोमोरलांफिनजोबो
दान्दिसे सम इसोरनि थाखाय मावो आरो दान्दिसेयावनो गोमानानै बेमाराव गोलैनानै असान्तियाव थानानै गावनो उल्था पुल्था जाजोबो। नाथाय जों जुदि मासायाव जुदि जिउ जोबजासे जुदि थाबायनोब्ला जों जाहैबाय आत्मानि मेन्टरफोरखौ आत्मानि सिनियर मानसिफोरनि जाहैबाय जों लानजायखौ हमनांगौ। हालेलुया। प्रेज द लर्ड। जुदिअ बे मानसिया गोजानाव दंब्लाबो बेजों जाहैबाय जोङो जिउआव कानेक्टिं जानो हायो। आंनि आत्मिकनि बिफाया अस्ट्रेलियायाव थायोब्लाबो आं जाहैबाय बेजों जिउआव कानेक्टिं जानानै दङ। हालेलुया। प्रेज द लर्ड। हालेलुया। प्रेज द लर्ड। नाय जोंबो एनयन्टिंआव ओरैनो थाबायाखै, जोंहाबो कानेक्टिं दंजोबो। हालेलुया। दिनै जोंखौसो बेयाव हारसिं नुनो हागौ, नाथाय जिउनि सोमोन्दो दिरुं जोंहाबो सबजोंबो दंजोबो। दा बेनिखायनो जुदि गांदोंब्ला लुगैदोंब्ला बे मासाया जाहैबाय अपारेट जायो आरो बिना मासायाव जाहैबाय जों जाहैबाय बोलोगोरायै जों मुभ जानो हाया। बिना इसोरनि अभिषेकआव जाहैबाय जोङो सोमोनांथावै जों खामानि मावनो हाया। बे जाहैबाय आंनि गियानजों आंनि डिग्रिजों आंनि बाइबेल बेसेबां मेमरि बार्स दङ बेजोंबो खामानि जाया। बे जाहैबाय इसोरनि जिउजोंसो खामानि जायो। दिनै सोरबाया जुदि जिउआव थाबायनो लुगैदोंब्ला, सोरबाया जुदि जिउनि थाखाय जुदि गांदोंब्ला बे जाहैबाय सुफुंजागोन। सोरबाया जुदि बे मासाखौ जुदि आजावनो लुगैदोंब्ला बे जाहैबाय रिसिभ खालामजागोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। दिनै बे मासाया इम्परटेन्ट। मासानि थाखाय गांनांगौ, आरज खालामनांगौ। हालेलुया। प्रेज द लर्ड। आरो जेसे हायो एनयन्टेड मानसिखौ सार्भ खालामनो, एनयन्टेड मानसिखौ रिसिभ खालामनो हास्थायनांगौ, बिसोरखौ लोगो हमनो। हालेलुया। प्रेज द लर्ड। बेनिखायनो आं बेखौनो थुलुंगा होगोन, मासायाव थाबाय आरो बे मासायासो बारायनायखौ लाबोगोन। बे मासायासो गासै बुजिखौ फोरोंगोन। बे मासायासो गासै बन्धनखौ बस'जोबगोन आरो उदांस्रि जागोन आरो जेरावनो थांगोन बेयावनो खामानि जागोन, जेरावनो थांगोन बेयावनो सोलायनाय फैगोन। हालेलुया। प्रेज द लर्ड। मुङाव नाजा आइ रिलिज फायार आफा बिनि जिबनाव जाहाथे नोंनि अभिषेकआ फैयो, नोंनि अभिषेकआ जाहाथे फैयो आफाइसोर। दिनै आफाइसोर मानसिफोरनि नुनायाव उदायाब्लाबो आफाइसोर नोंनि रायजोनि थाखाय मान गोनां खामानियाव जाहाथे बाहायजायो। आं दिनै आफाइसोर ब्लेस खालामदों। हालेलुया। आइ रिलिज फायार। हालेलुया। आइ रिलिज फायार। आइ रिलिज फायार राइट नाउ। I release fire right now. I release fire right now. I bless him right now. I bless him right now. Oh Jesus, glory. I release fire, fire. I release fire right now. Nazar. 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 I release fire. Yes, I release fire down. I release fire. For position on Nazar. I release fire. Fire, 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 fire. Touch right now. I release fire of fire. Proposition of fire. Be a fire, Lord Heavenly Father. Nangko ongra nangko gigra fire. Dunia fire nang nila mazeng kapan hasta ya fire. Nani chazen kapan hasta ya fire nang on kanga fire biko. Nami ko dei jana fire. Nami ni cuma nak selai nila mazeng apa. Nami jiu ni obise kata defi ya fire. Dini ni berai dini cuma nak selai selai nila fire. Dini berai dini cuma nak selai pari batu na fire. Dini yang declare kalam ni apa. Dini mau ne au dini no kodau. Dini cuma nak selai nini berfire nini mas ya selai fire. I release fire. I release fire. Receive. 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 Nazar. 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 Believer from Nazar. Yes. Nazar. I release fire. Touch him right now. Fill with the fire. Fill with your fire right now. Fill with your fire right now. Abaizar no korni bi hamza abaizar. Proposition ni maros kalam right now. Nazar. I release fire, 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 fire. Positioning of fire right now. I release fire, Rafa. Kasai bandan ni fire jatuh dan saya nengkau giga, nengkau on rasa ya fire, nengkau renga fire. Positioning of I release fire. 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 Feel hard. Right now fire positioning maros kalam deng. Positioning of fire. Nazar, Nazar, gatar jiu ko Nazar. Fill. Fill right now. Fill right now. Down. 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 I release fire, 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 fire. Fire. I release fire. Touch. Zishuni munga. Zishuni mam bless kalam den bini ministry ko. Bini nokor ko bini jibon ko apai sir. Bergena kalam Zishuni mam bless kalam den. Hallelujah. Hallelujah. Jesus glory. Nang pada ni jeng nasau. Obla ni sir ni jiwa mas yang kudanggan. Akai gutikan. Sinta kalam nang aku nak support kalam danong kaya. Nasa. Mekon nai nani nasa. I release fire. I release fire. Fire. Nasa. Nasa. Fire. Touch. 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 Fire.
right now. I release fire. Yes. I release fire. Nangu namasako. Nazao. I release fire. Nai. Angko nai. Ani mekono nai. Nazao. Kang nai kesese. Yes. I release fire. Bless kalamdam. Si shuli mungau. Hallelujah. Spung. Kangdeng nalai nune pangsin spung. Ephesians लिरनाय 5:18 आव दङ द्राखा बिदैजों दा फे नाथाय गोथार जिउजों सुफुंजानो गोथार जिउजों सुफुंब्ला आंनि एन'इन्टिंनि सिङाव नों जुदि बिराद आरो गांबावदोंब्ला नों जाहैबाय नासा बायदि जायो गसंथेरनो हाया जायो आंनि एन'इन्टिंआ ओरैबायदि मोनसे स्ट्रं एन'इन्टिं गांनाय गोसो एकदमबारे गांनायजों नागिरथारदोंब्ला बे मानसिया जाहैबाय नासा बायदि जायो नासा Receive. I release fire. I release fire. Feel. Nazar. Aku naik ke kanal neng energi ku receive kalam nang. Kita naik jeng nazar. Nazar. Receive. I release fire. Tanga Fabico. Nangyan on his spoon. Fill more. I bless him right now. The position of Aisha. Dunia Aisha. Nazar. Yes. I release fire. I bless him right now. Fill with the fire. I bless him right now. Praise him now. Amen. God bless. Second is in Nazar. Obla receive second. Second is in Nazar. Now I am in the continent. I release fire. Down. Spoon. Nazar. Touch. I release fire. Down. Touch. Yes, Nazar. Receive. I release fire. Positioning. Fill. I release fire. Position your bless. Yes. Nazar. Receive. Yes. Keluar kalam. Saya sananga. Bukan sanah. I release fire. Yes. I release. Ramadan ini atmaku. Yes. Yes. Receive. Nazar. I release fire. Nazar. Yes. I release fire. Positioning now. I release fire. Anointing go release kalamda. Nazar. Jesus. Hallelujah. Glory. Nazar. Getar sini presence. Fill more. Yes. Positioning now. Nang niya Pfizer electric fire. Positioning mau getar sini. Pfizer ora jate current में di sini sebelum kami mau. Like a current. Positioning mau release fire. I release fire. Nazar. Yes. Wrong sana niat magu receive kalamnya. Yes. Position mau wrong sana niat ma. Yes. Right now. Receive. Yes. Receive. Fire. Force sana ko. Hey. Nai ba nung ini bawa kenenga. Angko nai ba nung ini beta kenenga. Rongsan ini apa aku nasa? Aku nai deh. Rongsan nai. Nasa.
Rongzana, yang aku naik dengan nengah, Naza. Yes, Rongzana, Faya, Faya, Faya. Yes, Faya. I release fire. Yeah. Naza, Naza, Naza. Yes. Berposition bunga, berposition bunga, berposition bunga. Yes, I release fire. Yes, I release fire. I release fire. Hey. Yes, I release fire. Yes. Itu yang mini hede. Rongga tang dia jiwa. Rongga. Rongga. Rongga baik tanya. Hallelujah glory. Rongga baik tanya dosa so. Jiw ni rongga nai. Nang hom tanya haya. Rongga. Jiw sini mahai. Rongga. Yes. Berposition bunga. Fire. Yes. More fire. Berposition bunga. Berposition bunga. Ang bless kalau may pabilis yung complete bertuloy. Position mo bidunga. Amen. Amen.